आबा जा रसगुल्लाखौ एकदम नोंनि थाखाय जा बुरजा माने बासायना दोनदों आं। आयै ओमफ्राय बे जोंनि खामानि मावग्रानो होआखैना नोङो? बे खामानि मावग्रा गथ'नोलाय मा होनोसै, बेलाय जोंनि थाखायसो। बे मावग्रायालाय ओंखाम मोनजादों मोनलोंदों मा नांबागौ बेफोरखौलाय। आरो बे गुरलाखौ आबा खालि नोंनि आंनि नों साफानि थाखायल'सो दा। बे मावग्रायालाय मा मोनजायाबाबो जायो। जोंना बेफोरबायदि गोथाव मेथाइ माबा माबि जाहोलाबाय थाबा खर'आव देरो, खर' गिदिर जायो आबा। बे खालि मोजां गोथाव जाहोबाय थाबा मा जानो मालायखौलाय। आंनि आबा सनायालाय नोंसो दा। जेसेबां जानो जा आबा दे जा। आरो बे न'आवबा बेफोरबायदि मोनजाफेराहाय बियो। मोनजाफेराबाबो दा जोंहानिखौ बिदि गोथाव मोनजादावबा सिखावसो जानो हमगोन उनाव। ओंलै आयै होनाङा, आं आंबा जानो थोआ। गोथाव जाथारदों बिसोरो मालाय। आंबो आबैयाना आंनो मालाबा लाना फैयोमोनथ'। आं न'आवसो थांनो लुगैबाय। आबैयासो साबसिन अनोलै। मालायनाव बेफोरबायदिखौ मोनजायाबो मालाय गावस्रा जानानै आंनोथ' होखायानोखा। आरोथ' निजोम नों लुगैमालाय मा जानो दे, मालाय गावसोरासो जागोन दा। गोथावथार माथो आबा ने? गोदैयाबो एसे खम। जा आबै जा, आं जाबावगोन। जाना हो बरियानो। जा गोथावखा। मालायसो। आनै। ओइ आयै दा होखाबिनो। नोंलाय बेवहाय बोरै? आनै नों जे बुंदोंमोन ना, आंखौ बैयाव औवा दाननो थाखाय दानखांबायमोन आं। गथ'आ जुदि दानखांबायबा ना, मोनसे खामानि मावदो। नोंनिया बेथ' जोबथ'बाय नालाय, दा मना लादो आरो फैसा 200 दोनदों आङो बैयाव गोजौआव उखुमावहाय। बेखौ लानानै हाथायाव थांदो, नाखौ लानानै फै, मिथिबाय? ना फवासे। दानो आनै, अखा हाबाय दंमोन। अखा हाबालाय मा जादों? साथा दंखायोना, ओमफ्राय साथाखौ लानानै थांगोन आरो। बादोंब्रा बे आयैना। बानानै जायो नामा निजोम? थां लाना फै खरसाया। आरोबा फैसा आग्लायनायखौ खिन्थु लाबोजोब दै, फैसाया एसे आग्लायोबा। दे जागोन आनै। दे आबा नायबाय थाखो जा आबा सना जा। गोथाव मारहाय। आयै जों जानायखौ नायगासिनो हनै नाहरलाय। आयौ गथ'आ मा नायबाय थाखो बेलाय? ओइ गथ' निजोम दाबो थाङाखै नोङो? मा नायबाय दङ? मा नायबाय दङ? गोख्रै थां, मा खामानि थिनदों आङो। बेहाय आरो मालाय जानायफोरखौ बारा नोजोर दाहोहाय। बे नोंनि थाखाय नङा, मिथिबाय ना? दे आनै। आल्ला जानाय लोंनाय होनबाथाय बे गथ'आ थैफ्रामलायथारोहाय। थाच बोरैबाथार, जेखौबो जानो हाया, जादावनो हाया, गासैखौबो लुबैजोबफायो। मावग्राथार गथ'आनोसो। इसोर भगबान, सोर बावगारलांखो बेबा? मायबा टेनसनाव दंमोनदां, बेखायनो गावनि फैसा बेग सिन्थायनो गलांनायखौ थाल मोनासै। ओमफ्राय दासो हुस मोनहैदोंबा खम नागिरसिगोन ना आरो बांसिन टेनसन जाबावसिगोन दांलै। बेहायथ' बिनि भटार कार्ड माबा माबि कार्ड बेफोरलाय थाखायोखा, बेफोरबो दंजोबो ना। बांसिन टेनसन जाखासिगोनदां, सोरनि नामा मोनथिगोन दे। नामारियाथ' बेयाव दंजोबखायो, मानसिनाबो दां सिनायाना। मोनसे खामानि मावनोसै आं, हिनजाव गोदानानो हैसै, बे सिनायगोनदां, बे हाबायावनो फैखानाय ना। नङाबा आंथ' मानसिखौबो नुफेराखै, मिन्थियाबो। बिदिनो खालामसै आं। अबावथो थांखोलै? आं माथो नागिरबाबो मोनासै। बिथिंजायथ' फैदोंमोन आं फैनाया। न'निफ्राय ओंखारबोबाथ' दंमोनलै फैसाया आंनावनो। दा बेहायसो अबेबा लामायावसो गुखो ना बेयावनो गुखो, फात्ताखौनो मोनासै आं। दा एथ' मानसियाव आं बहाथो नागिरना मोनबावगोन आंनि फैसा बेगखौ? सोरबा नुबाथ' मानसि मोजांबाथ' मोजां, आरो जुदि गोसोआ गाज्रिबा फैसाबो एसे दंमोन, लाबायसिगोन। दसे नागिरबावनांसिगोन, मोननोबो हानाय ना हाफोराव र'। दा सोंबाबोथ' आरो बैथिंजाय सोंनाया सोंबाय, दा सोरबा गोसो गाज्रिया मोनफ्लांबा लाबाबोथ' आरो खोन्थानाय नङा। हेलौ। येस। नोंथाङा बेवहाय मानि बेगफोर नुबाय बायदोंमोन नामा? माथो बेलाय बे बिथांनिसो नामासै? नोंथांनि मानि बेगा गोमादों ना मायो? बेखौनो नागिरबाय दंलै आङो। बहादि गोमाखोथाय फात्ताखौनो मोनासै। एसेबां नागिरबाय आङो मोनथियासैनो। आङो बिराद टेनसनसो मोनबायलै। नोंथाङा नुबाय बायदोंबा अननानै खिन्थानो हागोन ना? नोंथांनि मानि बेगा नैबेथ' नङा। मानसिखौथ' एखे रोखोमनि नुदों दहाय नायनाय बायदि। आरे औ बेनोथ' आंनि मानि बेगा।
थेंक इउ स' माचलै माने बजोंनो नागिरखो आं बेखौनो मोननो थाङाखैमोन आरे बा आंनि मानि बेगखौ मोनफिनबाय दे आरो आङो जोबोद लस जासिगौमोन माने बोरैबा गोमाना मोनस'नाबा आंबो बेयाव बोरैबा फैनायजों ग्रोब नुफैनायजों जाबाय र' बेखौ थिखोनानै आङो हिन्जाव गोदाननोसो हैनो नागिरबायमोन माने आंबोथ' मिथिया नालाय आं नोंखौ आरो मा रावजों थेंक इउ बुंबावनो नोंथांखौ एसेबां आंखौ दिनै खैफोदनि समाव मदद होबाय बेहाय फैनानै आंहा लससो जाबायमोन माने दिनैहाय आरो ना मिथिगौ गावनि नांगौ बुस्थुफोरा बेफोरबायदि गोमायोब्लाथ' बहुद दुखुबो नाङो लसबो जायो न' बेनोथ' आरो नाथाय माब्लाबा समाव आरो बेफोरबायदि जाफ्राङोना बेखायनो आरो फात्ताखौनो मोनासै गम मोनासै दे मोजाङै थाल लाबानो जाबाय माब्लाबा बिदिनो जायोलै अब्लाबो दिनै नोंथांनि थाखायसो बेखौ मोनफिननो हाबायलै आङो थेंक इउ स' माच नोंथांनिसिम वेलकाम दे सोरनिबा बिदि गोमानायफोरखौ नुसनबायोब्ला माबा मदद होनांगौ आरो ना दिनै नोंथाङा बेफोरबायदि जादों गाबोन गुबुननाबो जानो हानाय आंनानो जानो हानाय स' गोबां बोरैबा नाङो आरो ना बेनोथ' माब्लाबा समाव एकदम थाल मोनस्लाबालै बोरै बेफोरबायदि जायो हमनोनो हाया दे जेबो नङा आंबो हिन्जाव गोदाननोनो हैखासिगौमोन आंनि फ्रेन्ड जायो नालाय नों बायदि मोजां गोसोनि मानसिया मोनफ्लांनायखायसो नङाबा खायसे आरो इसेखौबा एसे बेफोरबायदि मदद खालामनो नागिरा आरोना बेनोथ' जाहैबाय दे होमबा आंबो सिङाव थांनोसै आंनि लोगोआ वेट खालामगासिनो खोमा आंखौ दाथ' नोंथांनि बुस्थुआबो मोनफिनबाय जिनिसा एसे केयारफुल लाखिबानो जाबाय आरो दे जागोन आरो ओमफ्राय नोंथाङाबो बेहायनो फैदोंमोन हाबायाव हौवा गोदाना माने आंनि लोगो जायोना बेखायनो फैदोंमोन दे आं दिनै लोगोआ लिंहरबाय थाखादोंमोन नालाय दे ओमफ्राय होमबा आं थांग्रोनोसै दे थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय जोबोरनो नोंथांनिसिम आरोबाव खेबसे जागोन दे जेबो नङा आंनि फैसाया आरो मोनफिनाबा गोबां लस जासिगौमोन दे आरो दिनैनो नाथाय मोजां खाफाल आंनि जे दिनै आङो मोनफिनबाय गोमानायखौ नङाबाथ' माब्लाबा समाव बेफोरबायदिबो जायोना गबाथाय आरो मोननो नागिरा दिनैथ' मोजां जाबाय बे बिथांजोनि गोसोआबो जोबोर मोजां आंनो आंनि गोमानाय बुस्थुखौ बिनि दारैनो आं मोनफिनबाय दिनै बे फैसा एसेयानो आंनि थाखाय जोबोर माने गोनां जानानै दंखायोमोनलै गोमाबाथाय जा प्रब्लेम जागौमोन आंना नानि मारै जाखो माया बाजै माया माने जोंहा लक्ष्मण फैदों दिनै नोंनि थाखायथ' मोजां गुड निउस दंदां है बाजै मा मोजां गुड निउस जानो दे बिबाजैजों दोनखुमा नांखाया दै आं गासैबो मिथिजोबखायो लक्ष्मणा आरो नों दाख्लै बुंदोंमोन माथो नों जे नोंनि गोसोनि खोथाखौ बिनि सिगाङाव बुंबाय ओमफ्राय फनबो हमाखैमोन नायनाय दिनै डाइरेक्ट जोंहानाव फैबाय माथो फैनायाथ' फैबाय बाजै अब्लाबो नों जेरै सानदों बेफोरबायदि नङालै बियो फैदों नाथाय बेफोरबायदि जेबो बुङाखै आइ बेखौनो दिनै आंहा बिहाबो गावनि गोसोनि खोथाखौ बुंबायसो नंगारदोंमोन ओहोलै बाजै जेबो बुङाखै खालि बुंदोंल' गाज्रि मोनाखै बेफोरखौ आं दाबो जेबो सानथ'वाखैसो होनदोंलै नोंसोरजों बिदि मा जागोन सासेया गोसोनि खोथाखौ फोरमायनो गिबाय दंमोन आरो जेला फोरमायबाय दाना सासेया गोसोनि खोथाखौनो बुंफिनासै माथो होनबावनो आरो दे बाजै जायखिजाया लक्ष्मणा दा जोंनाव फैबाय साबसिन मोनबाय आं नङाबा दाख्लैफोर फनबो हमबावाखैमोन ना आरो जि गाज्रि मोनबाय दङ नंगासिनोमोन आङो मोनाहाय जोंहा लक्ष्मणा बिदि गोसो गाज्रिद्राय नङा आं मिथिखायोना आरो जुदि बियो एथबां गाज्रि मोनदोंबालाय फैनाय नंखायामोन ना बेनोथ' आरो बाजै दे दाख्लैफोर गोसो खें खें मोनबाय थानाया दिनै एसे स्रां जाबायथ' जाबाय र' दिनै एसे मोजां नोंजों लोगोसे आंहाबो ओंखामफोरखौनो जानो सुखुलायाखैमोनहाय नानि ओरैनोबा जों गोजाल'खासै नों दुखु जाब्लानो आंहाबो बोरैबा गोसो गाज्रि मोनफायो बेफोरबायदि जायो आरो जोंहा औहाय बाजै बेनोथ' अब्ला आङो बन एसे थिखोनोसै अखा हाबाय थाबायहाय दाख्लै सिनना दोननाया बेखौ थिखोखानोसै नङाबा ओंखाम संनोनो गैथारा नै गेसाबो दाख्लैसो जोबफिनलायबायना बाजै सोहैथ'नोबो मोनासै उनाव लाबोनोसै दे र' साननैसोआ बनबो दंथ'खायो बेजों संथ'नोसै ने बिदि गेस सोबाय थानो फैसाफ्राबो बहा जाबाय थानोहाय नानि नांथ'आ दे जोंना बनजों जायो जेला गैथारा माबा मोनसे जागोन बियो बेखौनो सानदों आङो ओमफ्राय बाजैलै
बे नोंसा फंबाय फैनायाबो मोजाङानो जाबाय। फारसे उरायनानि सैथोखौबो मिथिबाय आरो जोंबो मिथिजोब्बाय गासैबो। दा बेबो नोंखौबो मिथिलांबाय। गासैबो क्लियार जाजोब्बाय आरोना बाजै। जानायालाय जाबाय र' नानि, थेवब्लाबो मा बुंनो आरो नुवाखै आंनि फंबाया मा होनलांदों। आंखौलाय बहानि मा होनो, आइयाबो होखानाय नङा। खनसेहायबो लोगो मोनबाबो आइया आंजों मोजां रायलायखायाखै। दाबो फंबायाबो आंखौ बखिलांबाय, गाज्रि मोनलांबाय, मोनखागोन। बेखायनो आङो बारा जेबो सानला दे नानि, मा सानो सानथोंसै बिसोरो। बिदि नङालै बाजै, आंहा फोथायनाय दं। नोंसा फंबायाना नोंसिनि आइखौ मोजां बुजायखागोन बियो। नायनोसै बुजायोना बुजाया। ओमफ्राय उरायनानि आखलखौ नुबाय दा बाजै? हाबाब सोरनिफ्राय फैसा जायो। जानो जोंहा फंबायजोंबा बोरै लोगो मोनखोथाय? बेफोरबायदि लोगो मोननानै गोसथोलायनाय जाखो? आं जेबो फात्ताखौनो मोनथाराखै। बेनोथ' बाजै, आरो गावसोरजों गावसोर माला बेफोरबायदि एथ'बां फैसा लालायनाय, माबालायनाय, मोजां मोनलायनाय जाखोबा? आरो फैफेरथाराखैबोमोन ना बियो गथ'आ। हा बेनोथ' आरोहाय। नानि उरायनाया दा बहा ओमफ्राय आद्दा मारिहैगासिनोथाय गथ'आ? जानो गोबावमानियानो जाबाय, माथो फन खालामबाबो हमला। मा बुंबावनो, गाव उनाव फैफिनबा फैफिनथोंसैलै। माथो बुजायनोबो हाला, खोथाबो मानिला। बेनोथ'हाय बाजै। रागा जोंबा बिनानावखौ बिनानाव होननोनो बाबाय आं बाजै। थै दाथै जेबो मोनथिनायसो नंला आङो गथ'खौनो। हामाहाय नानि, गाज्रिबाबो मोजांबाबो न'निनो मानसि, न'निनो गथ'। हा माब्लाबा बुजिस'यैयाव बेफोरबायदि जाफ्रांखायो। बेनोथ'। सानसे बुजिगोन बियो जेला गोथौ हाखराव गाब्रफ्राङोना। जागोन, जेरै आंबोथ' माब्लाबा समाव बुजिथारामोन। जेला आंबो खैफोदाव गोग्लैदों, आंबो जेला खस्थ' मोनदों अब्लासो बुजिदों। दे बेखौ रायलायबाय थाना जेबो मोनलाहाय बाजै। आङो दखानाव थांनोसै, अखाबो हाबाय थादो। न'आवबो पक'रि सावना सालोंसैहाय सानैजों। आयौ बिदिबा दिनै बिबोनांनि आखाइनि गोथाव पक'रा मोनजासिगोनलायहाय आंहा। ओं बाजै, दे र' थाथ'। नैबे जोंहा नानि अखाफोराल' मोजां फिसायनि माबा अननाय मोनहैथोंसै, मोजां न'खर मोनहैथोंसै। लक्ष्मणजों जायोबाथ' आयौ आं जोबोद खुसि मोनगौमोनहाय। दा जोंहा आगै लक्ष्मणासो मा सानो, बिनिफ्राय जबाबखौ नेना दंगासिनो नानिया। मोजाङैल' थाब थाब खबर मोजां फैथोंसै। नङाबा जोंहा नानिखौ थाब थाब बिलाइ हरनायानो मोजां जासिगोन। मानो होनोबा नै नायना न'खराव बेसे खस्थ'। आंथ' जेन थेनबाबो सोलिनानै थासिगोन, बेनोसै आरो जिउआ आंनि। नाथाय बिहाथ' दा सिख्ला मानसिना, बेफोरबायदि बेसे खस्थ' सहायबावनो। गोबां खस्थ' नुबोबाय सिबाय। मोजां न'खराव मोनहैबा गावनि संसारसै आरो। मोजां न'खरबो मोननो थान जायोहाय खायसेनि खाफालाव। मानो होनोबा सोरबाबा बेफोरबायदि गोबां रोखोमनि मोनो आरोहाय। सोरबाबा बिखुनजो अनसुलि, बिहाव अनसुलि, अनसुला मोनो। आरो सोरहाबा बेफोरबायदिनो उल्था फाल्था जायो आरोहाय। खायसे न'खर गाज्रियावबो मोनहैफ्राङो, खायसे न'खर मोजाङाव मोनहैफ्राङो। आंनाबोथ' नै गोदोनिखौ गोसोखांबा बिखायाव बोरैबा सोमोन्थाय सुहाबनाय बायदि। जारलासो जागोनहाय नि जामायसो। नै दानाबा जोंहा सानबाबुना फिसौलायानो गिदिर देरखानायसो मोनबावबाय, मा खालामबावनाय। देहाय जेबाबो मोजांबाबो गाज्रिबाबो दा जोंहा न'निनो गथ'। दा गनायनानै लायाबालाय मा बुंबावनोसै, नङा होमबा बिहामजो? औ आयै लायनो थांदों, बेखौनो जेबो बादा होआसां। आरो मोजां मोजां बुजायनानै फै होनबाय आरो आङो बिमाखौ। आंथ' हिनजावखौनो गनायखाथारामोनहाय आइ। नाथाय दा सान आब'आबो संसार जाथारनोबालाय जाथोंसै आरो। गावनि संसार जानो लुगैनायखौ जायजों गोसो बेखौ बादा होना लाब गैयाना। जोंलाय आरो सोर, मालाय गावनि संसार। दानि गथ'फ्रालाय बहा खोथा मानियोसै, नङा होमबा जामायजो? बेनोथ' आरोहाय जामायसो। मालाय गावनो गोसथोलायो, गावनो लाबोलायो, गावनो लालायो, गावनो गारलायो। आजिखालि जुगानो बेनोसै नङा होमबा? बादा होबा दायसो जायोहाय दाना, नङा होमबा जामायजो? नंगौहाय जामायसो नंगौ। बेफोरबायदिनोथ' दा नुवाखै जोंनो बेसे बुंजाफिननायखौ, जेला जोंबो एसे माबा बुंदोंमोन सानाब'खौ। दे जे जाबाय जाबाय जोब्बाय, मोजां मिलायना थाबानो मोजां न'खर जाफिनबाय आरो। औ आयै, दा सफैसिगोनदां बिसोरबो, आं फन हरथ'वाखैमोन र'। नै ओमफ्राय जामायजो,